मोनसे गिदिर खौरां दसे समनि उनाव एबा गाबोननिफ्राय गासै वाइन शपआ बन्द जानो थांगासिनो दं। वाइन शपखौल' नङा, जायफ्रा आयेननि बेरेखा जौ फानखुमायो बिसोरबो आयेननि बेरेखा फानखुमानो मोननाय नङा। आरो जायफ्रा बे नेमखान्थिखौ सिफायो अब्ला बिसोरो जुरिमाना होनांगोन। नंगौ, मोनसे गिदिर फोसावथाय 17 एप्रिलनिफ्राय 19 एप्रिलसिम ड्राइ डेट फोसावथाय फोसावदों एक्साइज बिफाना। बे फोसावथायखौनो कामरुप नोगोरमा जिल्लायाव ड्राइ डेट फोसावनाय जादों। 17 एप्रिलनि बेलासिनि 4 रिंगानिफ्राय जागायनानै 19 एप्रिलनि सानजौफुसिम ड्राइ डेट फोसावदों। बे समाव जौ लोंनाय, बायनाय आरो फाननाया आबुङै होबथाजानो थांगासिनो दं। आरो जायफ्रा बे फोसावजानाय नेमखान्थिफोरखौ मानिया एबा सिफायो अब्ला बिसोरो जुरिमाना होनांगोन। बे रंजालि फोरबोनि समाव गोबां सुबुंफ्रानो रंजानायनि मुङाव जौ लोंदों आरो गारि मटर सालायदों, जायनि जाहोनाव गोबां जाब्रबथायफोर जानायखौ नुनो मोनबाय थादों। बेफोर जाथायखौ होबथानो थाखायनो एक्साइज बिफाना मोनसे गिदिर थिरांथा लादों आरो 17 एप्रिलनिफ्राय 19 एप्रिलसिम ड्राइ डेट फोसावथाय फोसावदों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब-माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब-माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।